Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam Forest Department ni Grade-4 ni apply process नायदो जेराव 8 first level निफ्राय up to HS पासिम हागोन Grade-4 level एबा Assam Police दा बेयाव आं नोंथांमोननो लाना फैदों 8 first level नि जाय नोंथांमोना 8 first ल' माबोरै एप्लाइ खालामो अब्लाबो सेम जागोन 10 first HS पास नोंथांमोना प्रसेसखौ मिथिबानो अनलाइन खालामनो हागोन दा बे भिडिअ जाबाय मबाइलाव खालामनाय स' नोंथांमोना मबाइलाव बोरै खालामो भिडिअखौ नायजोबजासिम अब्लानो बुजिनानै गाव गावनि एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन दा नोंथांमोना स्केनखौ बोरै खालामगोन PDF फाइलखौ बोरै खालामगोन आरो लोगोसे फट'खौ माबोरै केबि गोरोबगोन बेखौ आं नोंथांमोना दिन्थिगोन बा खिथागोन जाहाथे नोंथांमोना रोङो दा लोगोफोर जों नायगोन अफिसियेल नटिफिकेसन गोबाव खालामा जों नायफिनगोन पस्टआ बेसेबां दंमारोमोन जाहाथे नोंथांमोना आन्दाया स' बेखायनो सेकेन्ड नाम्बाराव नोंथांमोना क्लिक खालामनानै अफिसियेल नटिफिकेसन भिउ खालामबा दा बे पस्टआ Grade-4 लेभेलनि जेराव दङ पस्टआ 110 दङ दा जोबोर खम स' बेनिफ्राय स्केल पेआबो जोबोर मोजां नाथाय Grade-3 जोंनो समान दङ दा बिनि लास्ट डेटआ 6 फेब्रुवारि दा नोंथांमोना नायदो दानिया भिडिअखौहाय दा बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम 8 फार्स्टनिफ्राय नोंथांमोना हागोन आरो टेनसन दाला 8 फार्स्टनिफ्रायनो हागोन नाथाय गुबुन गुबुन पस्टआव 10 फार्स्ट नांगौ जेरैहाय इलेक्ट्रिशियानावहाय स' बिनिफ्राय प्लाम्बार बेबायदि दङ आरो नोंथांमोना बेवहाय हागोन आरो जायफ्रानोखि ITI दङ बा नोंथांमोनाहाय 10 फार्स्टफोरा बे पस्टआव हागोन स' बिनिफ्राय जाय नोंथांमोना मोनथामला पस्टआ हादों जायखिजाया सेलेक्ट खालामग्रो उनावहाय माबा मोनसे जागोन जेरै आसाम पुलिसावबो बेबायदि जादों दा बेखायनो टेनसन दाला जास्ट एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा पियन पस्टआव 8 फार्स्टनिफ्राय आप टु HS पासिमल' हागोन बेयाव डिग्री पास हाखाया स' बिनिफ्राय रानार दङ जुगालि दङ बेयावबो HS पासिमल' हागोन हाइटआ अनलि 158 हौवाफोरा स' बिनिफ्राय हिन्जावफोरनि हाइटआ 147.5 सेन्टिमिटार आरो चेस्टआ हौवाफोरा 80 सेन्टिमिटार एक्सपेन्ड खालामबा 85 स' नोंथांमोना बेखौ नायो आरो जाहाथे नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ जाहाथे आपल'ड खालामो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज दायो गैयाबाबो जागोन जेबो टेनसन दाला PRC गैयाबाबो जागोन नाथाय नोंथांमोना उनावहाय होनांगोन जेब्ला रिलिज जायो बा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामो दा फार्स्टआव फिजिकेल टेस्ट लागोन जेरै हाइट चेस्टखौ नायगोन बेनिफ्राय मेडिकेल लागोन आरो लास्टआव ट्रेड टेस्ट लागोन स्किल टेस्ट लागोन बेयाव एग्जाम गैया आरो रानिं गैया स' दानिया जों लगिनाव क्लिक खालामबाय जायफ्रा आइडि गैया रेजिस्टार नाव थांनानै आइडि खालामग्रो बेनिफ्राय आइडि मोनोब्ला बेयाव नोंथांमोना लगइन खालामदो आरो दा हमना ला नोंथांमोननि फन नाम्बारजों आरो लोगोसे बार्थडे होनानै लगइन खालामबानो नोंनि प्रफाइलाव थांनो हासिगोन दा बिदिब्ला जों लगइन खालामसै फैदो आरो एप्लाइखौ जोङो खालामसै दा जेब्ला लगइन खालामगोन अब्ला 8 फार्स्टनि बियो लगइना 8 फार्स्टआ फार्स्टआव हाखाया 10 फार्स्ट लेभेलाव डाइरेक्ट नोंथांमोना सेकेन्ड नाम्बाराव फैनानै Grade-4आव एप्लाइ अपसनाव नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो एप्लाइ प्रसेसआव थांनो हासिगोन स' दानिया बेयाव डिप्ल'मा गैयाबा नोंथांमोना न' होदो जुदि दङबा येस होनानै आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव नोंथांमोना नेक्स्टआव थुना होदो दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो पेजआ लडिं जागोन बेबायदि स' बिनिफ्राय नोंथांमोना सेलेक्ट पस्ट नेमावहाय मोनथाम पस्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन बेबायदि मोनसे फिन होनानै साबमिट खालामदो आरो सेकेन्ड टाइम फिन खनसेबाव सेलेक्ट खालामनानै साबमिट होनांगोन अब्लासो मोनथाम पस्टआव फैगोन नङाब्ला डाइरेक्ट खालामबा मोनसेल' पस्टआ सेलेक्ट जागोन स' बेखायनो गासैखौबो खालामनानै गाहायाव फैनानै सेभ एन्ड प्रसिडआव नोंथांमोना थांबावनांगोन अके स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैयोब्ला जोंहा कास्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय PRC एज ग्रुप बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज फट' साइन खालामनांगौमोन नाथाय मोनसे बाथ्रा जायनिखि PRC गैया स्किप खालाम आरो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा स्किप खालाम बेनिफ्राय क्लास 8 पासफोरा बार्थ सार्टिफिकेट होबाबो जागोन बा आधार कार्ड होबाबो जागोन जायखिजाया बार्थडे थानाय होबानो जागोन आरो दा बेनि साइजआ नोंथांमोना 200 KBसिम हागोन PDF फाइल खालामनानै PDF फाइल खालामनांगोन बाखि फट' साइना PDF नाङा दा PDFखौ बोरै खालामगोन होनोब्ला नोंथांमोना साइज गोरोबनोब्ला प्ले स्ट'राव थांनानै फट' रिसाइजार एप्स नोंथांमोना डाउनल'ड खालामनानै बा फट' रिडिउस खालामग्रा एप्स डाउनल'ड खालामनानै बेखौहाय साइजखौ गोरोबदो देन बेनिफ्राय एडब स्केनार होनाय मोनसे थायो बेखौहाय स्केन खालामनानै बेजों स्केन खालामनानै आपल'ड खालामनो हागोन डाइरेक्ट नोंथांमोना साबमिट खालामखानो हायो आरो स' बेयाव नोंथांमोना PDF फाइलखौ मेक्सिमाम 200 KBसिमल' खालामनो हागोन बाखि फट' साइना स' फट'आ 450 आरो साइना 100 KBसिम नोंथांमोना खालामनानै होनो हागोन स' बेनिफ्राय आपल'डआव थुनाय लोगो लोगो जि फाइल दोनदों बेखौ लाना फैनानै नोंथांमोना आपल'ड खालामदो स' दानिया जोंहा फैबाय एड्रेसआव दा एड्रेसखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै फिल खालामो मिस्टेक खालामनाङा दा नोंनि नामा माखासे थाखागोन जास्ट नोंथांमोना एडिट खालामनांगोन रिलिजनखौहाय बेयाव सेलेक्ट खालामदो स' बेनिफ्राय इमेल एड्रेसखौ होनो हागोन गोसोब्ला बेनिफ्राय नेसनेलिटि नोंथांमोना इन्डियानखौ होदो बेयाव स' बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ उनावहाय होनो हागोन दायो होबाबो जेबो नंला बेनिफ्राय आधार कार्ड होआब्लाबो जेबो नंला दायो नोंथांमोना उनावहाय होनो हागोन जेब्ला फाइनाल सिलेक्सन जायो स' बेखौहाय नोंथांमोना मोजाङै फिल खालामना होदो बेनिफ्राय एड्रेसखौ मोजां लिरना होदो देन बेनिफ्राय एड्रेसा प्रेजेन्ट आरो पार्मानेन्ट सेमब्ला नोंथांमोना सेम एसआव थुनाय लोगो लोगो गोजौनि एड्रेसा गाहायाव फैगोन बेखौ रोंखायो स' बेनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव नोंथांमोना थुना होदो स' दानिया जों फैबाय लास्टआव स्कुलनि माखासे डिटेल्स होनांगोन क्लास 8 पासखौ नोंथाङा बबे स्कुलनिफ्राय पास खालामदों डेट मिन्स स्कुल नेमाव नोंनि स्कुल नेमखौहाय लिरना होदो इयार अफ पासिंआव 2010 एबा 15 2020 डाइरेक्ट लिरना हो जेबो बेयाव मान्थखौ नाङा स' बेनिफ्राय आपल'ड खालामदों
स' बेनिफ्राय नोंथांमोना लास्टआव नोंनि क्लास 8 पासनि मार्कशिट नोंथांमोनाहाय आपल'ड खालामदो। क्लास 8 पास एबा 9 पास जायखिजाया जागोन, जेबो प्रब्लेम गैया। खायसे 9 पास थायो। दा बेखौ होनानै सेभ एन्ड प्रिभिउआव लांनाय लोगो लोगो नोंनि गासैबो डिटेल्सखौहाय नुफिनजोबगोन आरो गासैबो जुदि अके जाबायब्लासो फाइनाल साबमिट खालामदो। जुदि जायाखैब्ला इडिट खालामबानो जाबाय। जुदि मिस्टेक खालामनाङा। जुदि मिस्टेक खालामबा नोंथांमोना रिजेक्ट जानायनि चान्सआ थायो। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि एप्लाइ भिडिअ'।